So hello लोगोफोर, good evening to you all लोगोफोर. So नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर. बे भिडिअ'आनो जादों लोगोफोर, नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर, आं सानो. So first of all, नोंथांमोनखौ माने good evening जासिहरनाय जाबाय. नोंथांमोना दायो फुल भिडिअ नायलांबानो जाबाय, अब्लानो बुजिगोन नोंथांमोना जे आं दिनै मानि थाखाय भिडिअ बानायनो नागिरदों. नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबोथ' बुजिबाय. तो लोगोफोर, आं दिनै बुंनो नागिरदों जाहैबाय जोंनि बर' हारियाव खनसे नङा खननै नङा बार बार बेफोरबायदि माबा हौवा हिन्जाव डाइभर्स, हौवा हिन्जाव खारनाय, हौवा हिन्जाव बेफोरबायदिनो मिलायलायि दावराव दावसि नै बेफोरबायदि बेलेग हारिफोरखौ नुयो नामा? नुबाबो अनेक खम बिसोर मिलायनानै थायो. तो जोंनि बर' हारिफ्रा मा थैया गरम नामा? तो साननाय फैयो लोगोफोर, दुखु मोनो. मानो होननानै बुङोबा आंबो सासे बर'नि थै गोनां. तो लोगोफोर, दिनै आं नोंथांमोनखौ खावलायहरो जे नोंथांमोना हाबाखौ मानो लायो? नोंथांमोना कमेन्टआव खालामहरदो, बेखौ कमेन्टआव एन्सार हरदो, हाबाखौ मानो लायो? तो संसार जानाया ओरैनो नङा लोगोफोर. संसारा मोनसे अनलायनायजों न'खराव साबैसेनाखि बिदा फंबाय बिब' बिनानाव दं, अनलायनानै संसार जानायासो मोनसे संसार. हौवा हिन्जाव बिहाव बिखुनजो गासैबो मिलायनानैसो मोनसे संसार. जुदि नोंहा न'खराव बिदाजों मिलायनाय गैया बा बिफाजों मिलायनाय गैया, अब्ला नोंहा संसारा बेखार. नों हाजारखि थाखा खामाय, लाख थाखा खामाय, नोंनि थाखाय जेबो गोजोननाय गैया आरोना, खालि देखायनायल'. खिन्थु जायहा थाखा फैसा गैजाया, न'खराव बहुद अनलायलायो बिदा फंबाय बिमा बिफा बिहाव बिखुनजो, बिसिनाव बांसिन माने गोजोननाय दं आरो अनलायनाय दं. माबा मोनसे जायोबाबो बेखौनो राननानै जागोन. जे ओंखाम खबरसेबाबो बेखौनो गरसे राननानै जागोन. नैबेसो माने फेमिलिनि मोनसे न'खर संसार जानाय अनलायनानै आरोना. तो संसार होनोबा बेसो लोगोफोर, ख्रुब मावनानै थाखा खामायनानै न'खराव गोजोननाय गैयाबा नोंहा हाजार लाख लस, बेखार. नोंहा क्रर खामाय, नाथाय नोंहा न'खरजों मिलायनाय गैयाबा नोंहा जेबो लाब गैया लोगोफोर. तो नोंथांमोना आंखौ गाज्रि मोनना लाब गैया लोगोफोर, बेयो आंनि साननाय. मानो होननानै बुङोबा आं आंनि फेमिलिनि मानसिफोरखौ आं बहुद अनो आरो बहुद बिसोरनि थाखाय दुखुबो खालामो. आरो बिसोरजों दुखु सुखुआव माने जेब्लायबो टुगेदार माने ज'यै दुखु खालामलायो. सुखुआव दुखु नै बेफोरबायदि आरोना. तो लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ माब्रै मोनदों? आंनि भिडिअ बुंनाया नंगौना नङा? जे आंनि बुंनाया नंगौना नङा, आंनि बुंनाया राइट ना रं? नोंथांमोननि थाखाय रंबो जानो हागौ, आंनि थाखाय राइट जानो हागौ. नोंथांमोना कमेन्ट खालामबासो आंबो बुजिगोन आरोना. तो थेंक इउ स' माच लोगोफोर. आं बेखायनो बे मोनसे आंनि बुंनांगौ भिडिअ बेनो जे डाइभर्सखौ मानो खालामो, संसारखौ मानो जायो, हाबाखौ मानो लायो? संसारखौ जायो मानो? हाबाखौ लायो मानो? हाबाखौ लायो जाहैबाय फिसा फिसौ गथ' गथाय अनलायनानै थानो थाखाय, ज' संसार जानो अनलाय मिनि खुसि. नाथाय नोंहा न'खराव अनलायनाय गैयाबा नोंहा मा संसार जानायनि लाब जाखो? तो बेनो आरोना लोगोफोर. थेंक इउ स' माच लोगोफोर. आं बेफोरबायदि डाइभर्सनि भिडिअफोरखौ नायनोबो बायो आरो बेफोरनि थाखाय भिडिअ बानायनो बायो. थेवबो नोंथांमोननि थाखाय आं दिनै भिडिअ बानायनांगौ जादों. तो थेंक इउ स' माच लोगोफोर. नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामथार लोगोफोर, जे नोंनि लोगोफ्राबो नुहैनाय बायदि. आरो जायफोरनि न'खराव फेमिलिफ्राव अनलायनाय गैया, तो बिसोरो अनलायनो हानाय बायदि आरोना. थेंक इउ स' माच लोगोफोर. बाय बाय. सी यू अन नेक्स्ट भिडिअ. लाभ इउ अल. बाय बाय.